खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 4 पुस 1431 मायथाइ एबा 20 दिसेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि न'आव लांलाय लाबोलाय खालामनाया बिसोरनि थाखाय माखासे गोनो गोथो आरो जेंनाफोरखौ बांहोगोन। दिनै नोंथाङा खामानि मावनायजों लोगोसे नखरारि जिउआवबो नारसिनथाय मोननो हागौ। जायखिजाया सानथांखि खालामनाय खामानिया दिनै थाबथानो हागौ। दिनै नखराव सासे आइजोनि थाखाय नोंथाङा नारसिनजानो हागौ। दिनै नोंथांनि थाखाय दान्थे बिदान्थे गोनां आयदाफोरनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन जागोन। सावस्रिनि बिथिङावबो मेष राशिनि सुबुंफोरा दिनै गावखौ जोथोन लानांगोन। खरसानि हरखाब जाब्रबथाय जानो हागौ। दिनै नोंथाङा फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। नाथाय नोंथाङा गोबां सहायनाय आरो हमथानायजों खामानि मावनांगोन। नोंथाङा सोरखौबा मेगन खाना फोथायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना वृषभ राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जागोन। बिसोरनि गावजों गाव अनलायनाय आरो गोरोबलायनाया दिनै जुलि जानाय जिउआव थागोन। दिनै नोंथांनि थाखाय हाथरखिफोरा दिन्थियो दि नोंथाङा बाहागोआरि हाबायाव सांग्राङै आखु दिन्थिनांगोन। माबा मोनसे बाथ्रायाव बाहागोआरिफोरजों बिबुंथिनि फारागथि थानो हागौ। राङारि आयदाफोराव दिनै नोंथाङा माखासे गोनांथार नङै खरसाफोर बाहायनांगोन। नोंथाङा समाजारि बिथिङाव मान मोननो हायो। नोंथाङा धोरोमारि खामानियाव बाहागोआरि जागोन। गावनि मोजां मोनग्राखौ मोजां मोनलायनाय जिउआव एसेल' आखु दिन्थि, नङाब्ला दिनै गोरोबलायै जानो हागौ। बोसोनआ जाबाय हाखु दाखु जायखिजाया थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जिउ राहानि फालांगिनि बेलायाव मोजां जागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिनि आयदायाव मावख'गिरिफोरनिफ्राय मुलाम्फा आरो मान मोननो हागोन। दिनै नोंथाङाबो थुलुंगा मोनगोन। नाथाय नखरारि जिउनि बेलायाव दिनै नोंथाङा एसे सांग्रां जानांगोन। जुदि नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय जायो, अब्ला नोंथाङा बेनि सायाव सिरि थानाया साबसिन जागोन। जुलि जानाय जिउआवबो नोंथाङा गावनि बिबुंथियाव सांग्रां थानांगोन। नङाब्ला नोंथांनि जिउ लोगोरिजों नांलाय खमलाय जानो हागौ। जायफोरा लोमजादों बिसोरो दिनै गावसोरनि सावस्रिनि बागै सांग्रां जानांगौ, मानोना नोंथांनि जेंनाया बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। कर्क राशि। नोंथाङा दिनै समाजारि हाबायाव बाहागो लागिरि जागोन आरो दिनै नोंथाङा बेनि मुलाम्फाबो मोनगोन। जायफोरा गोबाव समनिफ्रायनो साख्रिनि थाखाय नाजागासिनो दं, बिसोर दिनै माखासे गिदिर खाबु मोननो हागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। मोजां मोनलायनाय जिउनि बेलायाव दिनैनि साना मोनसे मोजां सान जागोन। नोंथांनि अननाया नखरनि गोथां सिगनेल मोननो हागौ। बेलासियाव नोंथाङा सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन, जाय माखासे गोजाम गोसोखांथिफोरखौ लाबोफिनगोन। नोंथाङा गथ'फोरनि खुसिनि थाखाय मोनसे पार्टी खुंनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। सिंह राशि। दिनैनि साना सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाखां आरो जाफुंसार सान जागोन। समाजारि आरो राजखान्थियारि बिथिङाव खामानि मावग्राफोरा दिनै रायजो राजानि मदद मोनगोन। सोरखारि सेक्टरजों सोमोन्दो थानाय नोंथांनि खामानिखौ दिनै मावनो हागोन। दिनै नोंथाङा गथ'फोरनि फारसेनिफ्राय माखासे खौरां खोनानो मोनगोन जायखौ नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो नेगासिनो दं। दिनै नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ गोरोबलायै जादोंमोन, बेबो दिनै जोबगोन आरो नोंथांनि सोमोन्दोआ साबसिन जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। कन्या राशि। दिनैनि साना कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां सान जागोन। नोंथांनि राशिनिफ्राय 3थि न'आव अखाफोरनि गोसारनाया नोंथांनि गोहोमखौ बांहोगोन। सोरजिलु हाबायाव दावगानो हायो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि दावगानायखौ नुनानै गोजोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि सानफ्रोमबोनि गोनांथिफोरजों लोगोसे धोरोमारि हाबाफोराव रां बाहायगोन। नोंथाङा नोंथांनि बिदा-फंबायफोरनिफ्राय मिजिंथिजानाय मदद मोनगोन। लोगोफोर आरो नसुंसेनि मानसिफोरजों सोमोन्दो लाखि। दिनै नोंथाङा बिसोरनिफ्राय मुलाम्फा जानो हागोन। दिनै नोंथाङाबो बिहाव-बिखुनजोनि फारसेनिफ्राय मुलाम्फा मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। दिनै नोंथाङा सासे आंगोखौ लोगो मोनगोन, जायनिफ्राय नोंथाङा माखासे गोनांथार खौरां मोनगोन। दिनै नोंथांनि गोसोआ गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिखौ आबुं खालामनायाव गोजोनगोन। दिनै नोंथांनि फोथायथिया बांगोन, जाय दिनै खामानि मावथायाव नोंथांखौ मुलाम्फा होगोन। जुदि नोंथाङा दिनै नोंथांनि न'नि जायखिजाया थाबथानाय खामानिखौ फोजोबनो सानदोंब्ला, अब्ला दिनै नोंथाङा बेखौ फोजोबनायाव गावनि जिउ लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां सान जागोन। दिनै नोंथाङा आरजिनायनि गुबुन फुंखाफोर मोननो हागोन, जाय नोंथांनि धोनखौ बांहोगोन। जुदि नोंथाङा हा एबा न' बायनो नाजादों, अब्ला लेखा बिलाइफोर आरो गासैबो दोलोफोरखौ मिथिनो रोखा खालाम, नङाब्ला थगायनो हागौ। जुदि नोंथांनि सोरखारि जायखिजाया खामानिया गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै दं, अब्ला बेखौ दिनै फोजोबनो हागोन। दिनै नोंथाङा सोरनिबा केसआव आखाय होनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला जेंना जानो हागौ। दिनै नोंथांनि थाखाय जाफुंसारनायनि मोन्थोरा जाबाय जायखिजाया खामानिखौ गोसो हमथानानै मावनाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। धनु राशिनि दिनै हाथरखिफोरा बुङो दि नोंथांनि थिरांथा लानायनि गोहोआ दिनै साबसिन जागोन। बेबादि थासारियाव सोरनिबा बाथ्रायाव फैनानै जायखिजाया थिरांथा लायालाबानो नोंथाङा मोनसे साननो गोनां थिरांथा लागोन, जाय नोंथांनि जिउ राहायाव मुलाम्फा होगोन। रां थिसननायनि बेलायावबो दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान, नाथाय खरसाया दिनैबो थागोन। दिनै नोंथाङा गावनि बिमा-बिफानिफ्रायबो मदद आरो बोर मोननो हागोन। आजै-आजौनि सम्पथिनिफ्राय खुसि मोननायनि जाथावनाबो दं। दिनै नोंथाङा बिहाव-बिखुनजोनि फारसेनिफ्राय राङारि मुलाम्फाबो नुनो मोनदों, नाथाय दिनैनि साना राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय जौगानाय आरो गाहायाव थांनायनि सान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि। दिनैनि साना मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय गलाय-गथाय सान जागोन। नाथाय दिनै मोजां बाथ्राया जाबाय दि नोंथाङा मोनफ्रोमबो आयदायाव गावनि जिउ लोगोरिनि मदद आरो लोगोआरि सोमोन्दो मोनबाय थागोन। आथिखालाव साख्रि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोननो हागौ, जाय खामानिनि फारसे बिसोरनि थुलुंगानायखौ बांहोगोन। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन। नोंथाङा फालांगियाव मुलाम्फानि खाबु मोनबाय थागोन। दिनै नोंथाङा नखरारि बेसादफोरखौ बायनो हायो। मोनसे मोजां दर-दाम मोननानै नोंथाङा सानथांखि गैयाजासेबो गोबां बेसादफोर बायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाखां सान जागोन। दिनै नोंथांनि फोथायथिया बांगोन,
जायखौ नोजोर होनानै नोंथांनि फालांगियाव बेरेखाफोराबो नोंथांजों फेजेनजागोन आरो नोंथांखौ खहा खालामनो हानाय नङा। दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो आयदायाव नखरनिफ्राय मदद मोनगासिनो दं। दिनै नोंथाङा बिदा-फंबायफोरनिफ्राय मदद आरो थार लामा दिन्थिनाय मोनगोन। दिनै नोंथाङा रांखान्थियारि नोजोरजों नाजानायाव जाफुंसार जागोन। जुदि नोंथाङा दिनै सोरजोंबा रांनि ट्रेन्जेकसन खालामो, अब्ला बेबायदि खालामनाय समाव सांग्रां जा, नङाब्ला नोंथांनि राङा थाबथानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों पार्पल गाब। मीन राशि। दिनैनि साना मीन राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो रंजाथाव सान जागोन। गथ'फोरनिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां खोनानो मोनो। जुदि नखराव गोबाव समनिफ्रायनो टेनसन जाबाय थायोब्ला दिनै रायज्लायनानै जेंनाया सुस्रांजानो हागौ। फालांगियारि सुबुंफोरा दिनै सोरखौबा फोथायनायनि सिगां गासै बाथ्राखौ खोनासंनांगोन आरो बुजिनांगोन, नङाब्ला बिसोरो थगायजानो हागौ, जायनि जाहोनाव बिसोरो जेंनाजों मोगा-मोगि जानांगोन। धोरोमनि खामानिजों सोमोन्दो थानाय, नखरारि हाबाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मुलाम्फा गोनां सान जागोन। दावबायनायनि सानथांखिखौबो दिनै खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।